Hello friends, बरायबाय Bodo Zubin for official YouTube channel दा final DHS exam grade 4 जोब्बाय दानिया फैबावलायबाय grade 3 exam date बेनिफ्राय एडमिट माब्रै डाउनलड खालामगोन जुदि आईडी गोमादोंब्ला माब्रै लगिन खालामनो हागोन जुदि लगिन खालामनानै नोङो बबे पोस्टआव एप्लाइ खालामदों बेखौ नायफिननोब्ला स' नोंथांमोना डिटेल्स लाबोबाय आरो बेनो जाबाय DHS DME आयुष बे मोनब्रैजों मोनसे कम्बाइन एग्जाम जागोन DHS दाफ्लिखौ लाफानानै दा लोगोफोर जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव गोबाव खालामालासिनो बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो दा बे लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो डाउनलड एडमिट कार्ड मोनगोन दायो ग्रेड 4 खौ होगासिनो दङ हमना ला बे एग्जामा जोब्बाय अके जेब्ला ग्रेड 3 फैगोन बेयावनो फैगोन आरो नोंथांमोना एडमिट बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बे एग्जाम डेटआ नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन ना सिगाङावनो बेनो जाबाय जोंहा ग्रेड 4 हिसाबै जोंहा दाखालि जाना थांबाय बेनिफ्राय दायो ग्रेड 3 फैसिगोन 12 आवहाय फेब्रुवारि सानडे गोलैगोन स' बेयाव नोंथांमोनाबो फिन खनसेबाव कम्बाइन एग्जाम हैनांगोन दा बे सेम आईडी जागोन ना आलदा आलदा जागोन जों बे डिटेल्सखौ नायगोन स' बिनिफ्राय एग्जाम सेन्टारा बबाव जागोन बे 12 जायोब्ला स' लोगोफोर जों बिनि सायाव आपडेट एबा डिसकास खालामगोन दा बिदिब्ला एडमिट माब्रै डाउनलड खालामगोन जुदि एडमिट खालामनो हागोनब्ला स' फार्स्टआव आईडी नांगोन दा बे आईडिया गोमादोंब्ला नोंथांमोना मा खालामगोन जास्ट नोंथांमोना क्रोमआव फैनानै DHS लिरबानो जाबाय अनलि DHS टाइप खालाम स' बेनिफ्राय सार्च खालाम देन अब्लानो गासैबो बेयाव एडमिट कार्ड डाउनलड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ फैजोबो दा जोङो बे गाहायनि अप्शनाव क्लिक खालामबाय स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एडमिट कार्ड नै बेयाव फैबाय ग्रेड 4 हिसाबै नाथाय ग्रेड 3आ दा बावैनो फैथारसिगोन जानो हागौ नोंथांमोना बे 30 जानुवारि सिगां एडमिट डाउनलड खालामनो हानायनि अप्शनखौ मोनगोन दा जोङो क्लिक खालामबा नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बार पासवर्ड होनानै लगिन खालामनांगौ अब्ला एडमिट मोनो एबा नोंथांमोना प्रफाइलाव थांनो हायो जुदि बावदोंब्ला स' नोंथांमोना फरवर्डआव खनसे क्लिक खालामना हो देन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो बार्थडे होनानै रिट्राइभ खालाम अब्ला नोंनाव मेसेजाव थांगोन जुदि मेसेजाव थाङाब्ला मेलाव चेक खालाम मोनसेनाव मोनसे थांखायो बेखौ लानानै स' नोंथांमोना लगिन खालामदो नोङो ग्रेड 3 आव बबे पोस्टआव एप्लाइ खालामदों बा ग्रेड 4 आव खालामदोंमोन स' बेयावनो थाजोबगोन नै देन बेनिफ्राय जों फै दानिया बेयाव लगिन खालामसै स' दायो लगिन खालामनाय लोगो लोगो नोंनि डाशबर्डआ प्रफाइला गासैबो श' जाबाय नोंनि बार्थडे बेनिफ्राय नोंनि नाम आईडी नाम्बार दा ग्रेड 4 आरो ग्रेड 3 मोननै पोस्ट खालामदोंबा नोंथांमोना बे सेम आईडीजोंनो खालामनो हादोंमोन बेखौ जेबो गोनो गोथो दाजा बे सेम आईडी पासवर्डआनो नोंथांमोना बेजोंनो लगिन खालामनानै एडमिट डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बिनिफ्राय एप्लिकेसन प्रिन्ट मोनसे दङ दा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना गाव गावनि बबे पोस्टआव नों एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेखौ नायनो हायो स' बेखायनो बे प्रिन्टआव थुदो स' प्रिन्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि डिटेल्सआ बेयाव श' जाजोब्बाय नै नोंनि नाम एड्रेस गासैबो बबे पोस्टआव नों एप्लाइ खालामदों बेयाव गासैबो थाजोब्बाय ग्रेड 3 ग्रेड 4 सेम नोंथांमोना बे आईडीजोंनो एके जब मोनगोन एबा नोंथांमोना काट अफ थाङोब्ला नेक्स्ट स्टेजआव थांनो हागोन दा बेनोमोन आरो लोगोफोर प्रसेसा नोंथांमोननि DHS एडमिट आरो लोगोसे लगिन खालामनानै गावनि बबे पोस्टआव एप्लाइ खालामदों बेखौ नुफिननाय दा बेनोमोन लोगोफोर एग्जाम जायोब्ला एडमिट फैयोब्ला नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ लाना फैबावसिगोन